आं तिनी कायसा कोयमानी हिंखाय सिनी बरौरक स्कूल लेवल हाई स्कूल लेवल कॉलेज जतनो स्टाइपेंड गवर्नमेंट स्कॉलरशिप माया कबां नातों निनी स्टेट लेवल डिस्ट्रिक्ट लेवल वेरिफिकेशन लेटो उंगमानी बांगे बाक्सा वाइसा उसुके वेरिफिकेशन बखाई जागिया ए ओमो हाइके चिनी गोबां मा स्टूडेंट रok गवर्नमेंट स्कॉलरशिप एंड स्टाइपेंड माया आंनि दं अमनो जों सामाखा जे पुरापुरि गवर्नमेंट मेकानिज्म जेराव सामंतां तंनाय रok बरकनि गाबिलो तिबायनो अमो चिनी स्टूडेंट रok साफार खाय दं हायनि बांगै खोना जों जेकुनो कंसर्न ऑफिसर ने मंगै जों फाइल केस खायनाय आबोनि बागै जे स्टाइपेंड माया स्कॉलरशिप माया स्टूडेंट तंनाय रok स्कूल हाई स्कूल कॉलेज लेवल जतनो निरंनि एप्लीकेशन फिल अप खायमानि आ एप्लीकेशन आईडी नंबर सिनी ओ व्हाट्सएप नंबर रहदी ओंखे जों निरंनि बागैबो जों फाइट खालामनाय नंबर 2 सिनी स्टूडेंट गार्जियन रंनि इनकामो सिलिं खिखलाय रजाक हायनो बागैनि सिनी गोबां मा स्टूडेंट रok ओ प्रोविजन नामाया आंनि दं हायनो बागैनो ओ सिलिं खिखलाय मानि एनुअल इनकम नि ऊपर चिनी स्टूडेंट गार्जियन नि थानियो आबोनोबो रीजनिंग सांगै जों ओ केस जों इंक्लूड खायनाय हायनो बांगै जे खनाय तंनाय ताखुक बुखौ रकनो स्टूडेंट एंड गार्जियन नो आं कयो नि रकनि एप्लीकेशन आईडी नंबर आनी ओ व्हाट्सएप 9615143161 ओ नंबरो निरग रहके बेलाय हमनाय ते वाइस आं रिपीट खायनाय 9615143161 अमो हाय खाये आं ओ साख्लायमानि इंगो जतनो हामबाय।